constituency bising kalaijak chini Borkhatal hatio chini bubagra chini Maharajano je Tripurani Mukhyamantri Manik Saha Maharaja Taringdi hini je potrikao kamani shendan potrikao abonor sawina sung otini ora khadumani rally khlajani thangai tongo sung belai kheno khao kosto nango je chini Maharaja ta hindi hini je omahake ব্যক্তিগত আক্রমণ খাইমানি বংনি কার্যকর্তানি মিটিংগো जों आबानो जतलो बरलुकरन कोयनि मुचुंगो तामो बीजेपी खलायनाय तिप्रासा तामो सीपीएम खलायनाय तिप्रासा तामो कांग्रेस खलायनाय तिप्रासा जत तिप्रासा जों फादि चिनि हुकुमु मुकुमु नारगनानि बागै चिनि महाराजानो जों महाराजा नो हिन्नाय आब कगनो जों जतलो बरलुकरन कोयनि मुचुंगो अमहाय जे बखासिद्रा दंमोनि आबो जों दाबो जों स्राय केनो जों सय केनो नुखा जे त्रिपुरा हो बमहाय राजनीति चलिबाय दं आबोनि बागै हादि जों जे जायगा मार्जार एग्रीमेंट स्राय सैजाक दङ चिनि बुबाग्रा चिनि महाराजानो जों महाराजानो हिन्नाय जे महाराजा चिनि दाबुकबो राजबारि बिसिङाव मन्दिर दङ आ मन्दिरनि बिसिंतै जे मताय खायजानो नामानि आबो बेबाग दङ चिनि महाराजानि बुमुंगैनो खायजागो तै चिनि महाराजानो राजतिलक फुलै चिनि अ जागा गार्ड अफ अनार रिउयाखै जे चिनि राज सिंहासन रकनो जों फुनुक जागो राज सिंहासननि जे मताय खायजागो आबो हायनो खायजागिया आबोनो आबो 5 बोसोरनि बागैसे जों एमएलए हिनजाना रेबो 5 बोसोरनि बागैसे किन्तु महाराजानि पोस्ट आबो पार्मानेंट पोस्ट आबोनि बागै चिनि बुबाग्रानो चिनि महाराजानो जे अमहाय कक्सिल जानाय शुधु चिफ मिनिस्टार सिमिया जेसा बरफानो जुदि अमहाय के सिलजावै तंखा व्यक्तिगत आक्रमण खाइ तंखाखै जों अमहाय के सारा त्रिपुरा चिनि तिप्रासारक जत पालमिलिलाय राजनीतिक बदल हिंजावै जों बुबाग्रानो प्रोटेक्शन माखायनाय चिनि महाराजानो जों प्रोटेक्शन माखायनाय साथिनि लाई थांनाय हरो जे आजमसा हास्तेनि मन्त्रियाव करा डाक्टर मानिक साहा तामनि बागे बुबाग्रा खर मालानि थाङो हयतो सारा त्रिपुराबो बहाय चिफ मिनिस्टार कदाल तै अमहायके जुता कानि जागै सक जागै जे अमहायके चिनि बुबाग्रानो महाराजा ताहिन्दी हिन सामा बागै चिनि त्रिपुरा साराव खा नांजागै जे रैली प्रोटेस्ट रैली खालाय दङ आबनो नुबिनो बबो थुइचाय मालियाना हाय मा दङ बिनि साकमां रनो नुखांगै बिनि फेस रनो नुखांगै जों आबनो अमनो प्रमाण जे मुताय दङ जे चिनि बुबाग्रानि सागो चिनि मुताय दङ चिनि बुबाग्रानो चिनि महाराजानो अमहायके जे बेंगाय कक सामाराव जतनो दंसंनि माथाङो जों नुको स्राय के चिनि मकलबाय चिनि माति प्रिश्री मन्दिरनो जे दंस खालायनानै नायमानि ब जे दंस खालायना नांनाय ब निजि दंसंनि माथांका जों नुखा आमनो जों कुबुयो दंनाय चिनि अ हानि मालिक जों अ हानि नकफांजों अ हाबो फायै बुइनि जागानि बरफ फाययाखै जों महाराजा करि अ कगनो जों कुनु दिनाव गसैमाय आबन बागै चिनि तिनि प्रोटेस्ट रैली सर कक्तमा थुमनायराव बाय संजामानि यागो फेसांका आगे खैताङै नायफैबा मिया खैताङै नायफैना नांबा आबनो अनेक किसु कारण दं महाराजनि साक्का हामसि ताबु कुनु बिनि सरि हामिया बुया केबो सोशल मीडिया बो रिजा करै पत्रिका बो सामानि कासाया तै केबनो महाराज सामा करै जानि सरि हामिया नि मिया सराय सरायकै एयारपोर्ट जों महाराजनो लामसक लायखा लामजाक लायखा जों आजागा महाराजा कि जय होइनि जों महाराजनो जों लामसक लायखा आजागा त कुनु महाराजनि सरि हामिया आमते हेरे कुनु जों नुजागिया हामबाय थानाय 22 तारिख अमासनि 22 तारिखआव चौलाम्ब बीजेपी कार्यकर्तानि सम्मेलन अ राज्यनि मुख्यमंत्री मानिक साहा बिनि सम्मेलन साका जे ताबुकनि जे चिनि बुबाग्रा प्रदुत किशोर देबबर्मानो केबो महाराष्ट्र हिंदी बनो प्रदुत किशोर सिमिची हिंदी अब शुधु बुबाग्रानो अपमानिया सारा त्रिपुरानि तिप्रासाद प्राय 13.5 लक्ष तिप्रासारनो अब जोंनो अपमान खायमानि खालायो एवं शुधु अर सिमिया चिनि जे राजमाला चिनि जे इतिहास अबनो तिनि अस्वीकार खायमा खालायो बनो तै जों तिनि सारा त्रिपुरा राज्य जत एरियावनो तिनि सिमियामो चलिन दंखा चलिनाय जतक्षण पर्यन्त जतदिन पर्यन्त मानिक साहा जे बजरी खमागो सियासात एपोलजिस मा साननायबो जे आं आ दिनो जे कक सामानि आबो आं सामानि सालिया आं आबोनि बागै खमा साननो कमा सानाय किन्तु तामनुखा बो आबोनो साका आंगांति कमा साया आबो सिनि बिसिङनो जे कोनो बरक आबो पत्रिकायाव रहरै आबो बिक्री दिखाया आबो जों सायमानिया
जों एकटानो साइमानो जे बो जोंनो अपमान खायखा बो मुख्यमंत्रीनि आसनाव उपयुक्तया एमन त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री जाय थांगा कोनो मुख्यमंत्री ताबुक जरा राजानो अस्वीकार खायनि करे किन्तु मानिक शाह तिनि बो अस्वीकार खायखा बनि बागै जों बनो बिनि क्षमा गसिनानि बागै जों कयो एवं नांखांखा बिनि शास्तिनि बागै जों दाबि खायनाय आबो तो बुबाग्रा सायमानाय बुबाग्रानो सायमा बायिंला बो सांबादिक सम्मेलन खुलायै बमा सानाय बुबाग्रानो थाङो क्षमा गसिकेंला सारा त्रिपुरानि हास्तिनि लुकु रंनोसे बमा सानाय आदिनो जे सामानि आननो क्षमा खालायदि आंआबो तुइताय सालिया नरबता सादि आरे नों राजानो राजा हियापनो चिनि तो राजाबले चिनि तो बुबाग्राबले चिनि तो लाइबुमाबले 186 नाम्बार राजाबले बचिनि बनि बागै बो इछाकै बो राजांमाया बुबाग्रा किरिट बिक्रम थैमानि परेनो बनो राजा संजाखा बनो बसर ब्रुम गाटो बावना मारु सरकारनि आइन अनुसार कि नोंला साबो बनि बागै जों वानानानि करे जत्त त्रिपुरा हास्तिनि जत आबोका ताताल योगना नायमानि सांबादिक रो किरि जाखाताव खाय सांबादिक रक संगा नों तावनि बागै फाय अरे नों आइगि बुबाग्रा सरि हामिया बुगा तां नायलियाबा आइगि बो सरि हामिया काबले बुबाग्रा ना आफुका बो खबर सिनाया ताव के तावनि बागै खबर ना खबा ए आबोनि बागै न जों सावो बो ताताल एवं मागसिना एवं पाप मताय बिसिलिया मुख्यमंत्री जे कोन समय बो सेजानाय आबोनो किरि जागै दंतो